खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ फैगौ 2026 मायथाइनि जानो गोनां मेट्रिक आरो जौसिन फरायसालिनि आनजादनि खारखौ फोसावबाय। फैगौ 10 फेब्रुआरिनिफ्राय मेट्रिक आनजादा जागायगोन आरो फैगौ 11 फेब्रुआरिनिफ्राय जौसिन फरायसालिनि आनजादा जागायगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे टुइटनि गेजेरजों। मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि जोनोम सान फालिनायाव बिटिसिनि इएम देरहासार बसुमतारीया निउज लाइभनि गागि खौरांगिरि जायख्लं ब्रह्मखौ सोबानो आरो बुनो नागिरनायनि अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिसि सोरखारनि बानजायनायाव क'क्राझाराव खुंफुंनाय रुंसारि जुबिन गार्ग बिथांनि 53थि जोनोम सान फालिथाइया एशिया बुक अफ रेकर्डस आरो इन्डिया बुक अफ रेकर्ड आरजिनो हादों। मुम्बाइनिफ्राय एमएलए अखिल गगৈ बिथाङा बेरफ्रुसार बिबुंथि होदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिसायख'थि आय'गनि एसआइआर खान्थिखौ लानानै गोख्रों बिजाथाइ फोरमायथिदों। बिजेपि दोलोआ आसामाव 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव गोरलैयै देरहासार जानो सोलो बाहायदों होनना गोख्रों बिजाथाइ फोरमायदों। मैया दिल्लीयाव सिसिटिअएनि मोनसे थान्दै हान्जाया नेशनेल कमिशन फर शेड्युल्ड ट्राइब्सनि मासिगिरि आन्तर सिंह आयर बिथांखौ लोगो हमनानै गोनांथारै सावरायदों। मख'नो गोनांदि सावरायनायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। जों दिनै साननि 11:30 बाजियाव कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम मोन 14 ट्राइबेलनि माहारिनि जानानै आरो सिसिटुवानि जानानै आदित्य खाख्लारि सिसिटुवानि चिफ कनभेनर ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंजों लोगोसे उमेश दैमारि जोंनि लोगो आफादगिरि आरो आरसुनि राभा स्टुडेन्ट इउनियननि डक्टर सुभाष राभा जेनेरेल सेक्रेटारि टिएमपिके मिसिं स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि सान कुमार पांगी जों मोनसे डेलिगेसन टीमा नेशनेल कमिशन फर शेड्युल्ड ट्राइब बिनि गाहाय मासिगिरि चेयारमेन अन्तर कुमार सिंह बिथांखौ जों लोगो हमो। बिथाङा गोदानै थिसनजादों। बिनि सिगाङाव हर्ष चौहान दंमोन। 2022 सनाव जों हर्ष चौहानखौबो जों लोगो हमदोंमोन आरो जों मोननै दाबि लाखिदों जे आथिखालाव आसामाव थानाय मोन 14 ट्राइबेल दङ। बे ट्राइबेलफोरनि कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइट्स बिनि सेफगार्ड आरो बिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ, जोंनि रक्षणाबेक्षणनि थाखाय खामानि मावनांगौ आरो जोङो गासै बिथिङाव थाखानाय ट्राइबेलफोरा जेरैबायदि सुजुग सुबिदा प्रिभिलेज राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ मोननांगौ बिनि थाखाय एनसिएसटिआ खामानि मावनांगौ होननानै जोङो खावलायदों। लोगोसेयैनो मोनद' जौगासारनाय आरो गोबां पपुलेसन थानाय जि हारिफोर दङ आसामाव बिथांमोना एसटि दाबि खालामबाय थादों आरो बेखौ लानानै आसाम सरकारा फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव रिकमेन्डेसन लाबोनो नागिरदों। दा बेखौ लानानै जोङो दिनै बिथांजों गोथौयै गुवारै सावरायो। 2019 सनाव एनसिएसटिआ मोनद' हारिनो पजिटिभ रिकमेन्डेसन होदोंमोन जे मोनद' हारिया एसटि जानो हानायनि क्राइटेरिया दङ होननानै आरो बै समाव नन्द कुमार साय जाय चेयारपार्सनमोन बिथाङा बेयाव प्रेजेन्ट थायाखैमोन। बिथाङा आपत्ति खालामदोंमोन। नाथाय राजनितिक कारनाव भाइस चेयारमेन आरो 2 मेम्बार बिथांमोनखौ लानानै भाइस चेयारमेना मोनसे रिकमेन्डेसन हरदों। मोनद' हारिनो पजिटिभ रिकमेन्डेसन हरदों। लकुर कमिटिनि बायदियै जायफ्रा क्राइटेरिया गैया बे क्राइटेरिया गैयै मोनद' हारिखौ आरो एडभान्स आरो पपुलास जायफोरनि सुबुं सानखोआ 2 कौटिनिबो बारा बिथांमोनखौ रिकमेन्डेसन हरदोंमोन आरो 2019आव बे रिकमेन्डेसन बायदियै राज्य सभायाव बिथांमोननो एसटि होनांगौ होननानै बिल टेबोल जादोंमोन। दा बेखायनो दिनै बे खोथाखौ जोङो सावरायबाय आरो जों खावलायदों 2019आव जाय रिकमेन्डेसनखौ हरदोंमोन बेखौ रिभिउ खालामनांगौ आरो मोनद' हारि एसटि जि दाबिनाय आरो एसटि थिसननो नागिरनाय बेखौ जोङो अपोज खालायो होननानै बिथांनो जों बुंनानै फैदों। बिथाङा खोब पजिटिभ जे थाखानाय एसटिनि सेफगार्ड आरो थाखानाय एसटिनि कुनु कारनाव खहा खालामनाय नङा। 45 लाखनि जायगायाव 2 कौटि जाबसिननायखौ बिथाङा
माने गनाया होननानै जोंनो खोथा होदों आरो रिभिउ खालामनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बिनि सायावबो खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों दा जोंहा रावजोंबो हिंसा गैया कुनु जाति जनगोष्ठी जोङो रावनिबो जोङो इनाय हास्थाया खिन्थु थाखानाय एसटिखौ धंस खालामनानै सोरनोबा अधिकार होनायखौ जों मालाबाबो लुबैया बे खोथाखौ जों एक्सप्रेस खालामदों आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय गोजोन्थों मख'नो गोनांदि मैया एबसुआ गोदान दिल्लीयाव थानाय कैलाश कल'नीनि बड'फा UN मार्कआव बड'फानि मुसुखायाव बिबार बावो लोगोसे एबसुनि बानजायनायाव दिल्लीयाव जानो गोनां धरनाखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे बाथ्राखौ खौरां बिजोङाव फोरमायथिदों बिटिआरनि आद्रा थानाय दफाफोरखौ आबुं खालामजोबनांगौनि दाबिजों दिनै आरो गाबोन साननैनि हाबाफारिजों हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव 3 घन्टा धरना हाबाफारिनि सिगां मैया कैलाश कल'नीनि बड'फा UN मार्कआव बड'फानि मुसुखायाव बिबार बावग्रोयो जि बाथ्रा दङ आरो 125 जि एमेन्डमेन्ट 2019 आव राज्य सभायाव पार्लियामेन्टआव जि प्लेस जादोंमोन बेखौ आखरे आखरे इमप्लिमेन्ट खालामनांगौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ आरो फैबाय थानाय विन्टार सेसनाव बे बिलखौ लाबोनानै 10टा सेक्सुयेलनो मोर अट'नमि होनायनि जि बाथ्रा बेखौ मावफुंनांगौ 2020 सनाव जानाय जि सुक्ति दङ बे सुक्तिनि गासै दफाफोर 125 एमेन्डमेन्टजों लोगोसे समस्ति बारायनाय आरो जोंनि सीमा बारायनाय गहपुरसिम बड'लेण्डनि BTC BTRनि बेलायाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि फुल फ्लेजेड स्टेटास कार्बि आंलंनि ST हिलनि जे बर'फोरनि ST हिलनि स्टेटासनि बाथ्रा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन गासै जिखिनि जोंनि दाबि दङमोन बे दाबिफोरखौ मोगथाङाव मावफुंनांगौनि थाखाय जोङो साननैनि हाबाफारि लादों आरो गाबोन कन्स्टिटिउसन क्लाबाव माने साननि 11टा बाजारनिफ्राय बेयाव नेशनेल लेभेल सेमिनार जागोन गोबां बेयाव रिनन जायफोर सेक्सुयेलनि सायाव एक्सपार्टिस बिथांमोना फैगोन आरो सेक्सुयेल काउन्सिलनि रिप्रेजेन्टेटिभ स्टेकहल्डारा फैगोन 21 नभेम्बराव जन्तर मन्तराव 3 घन्टिया धरना लानाय जादों आरो बे धरनानि गेजेरजों भारत सरकारखौ जों नारसिनगोन जाहाथे भारत सरकारा 5 बोसोराव जायफोर एकर्डआ इमप्लिमेन्ट खालामनो आद्रा थाबाय बे आद्रा थानाय बर' एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ जाहाथे आखरे आखरे मावफुङो दा बे खोथाखौनो लानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बिनि सिगां सिगां बड'फानि गोथार बे मुसुखायाव बिबार बावनानै बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय जोंनि इसोरनियाव आर'ज गाबदों आरो बड'फाया जिहेतु हारिनि जोंनि बयनिबो आदर्शनि महान व्यक्ति बिथांनि थुलुंगानाय बिथांनि आशीर्बाद बिथांनि बोर सारस्रिनायजों बर' हारि दानायनि जे खामानिफोर आद्रा सिमांफोर आरो गेरेमसा माहारि दानायनि जिखिनि हाबाफारिफोर मोगथाङाव जों जाफुंहोनो हानांगौनि थाखाय आरो जाफुंहोनांगौनि थाखाय दिनै जों गोदान दिल्लीयाव थानाय बे बड'फानि मुसुखायाव जों बयबो बिबार बावफैदों खारन बिथांखौ जोङो जेब्लायबो जोथोन लानांगोन आरो बिथांनि बुंलांनाय मोनफ्रोमबो खोथाखौ जों आखरे आखरे मावनांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव जोङो राजघाटनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभाजों जयै बड' स्टाडि सेन्टार जों बानायबाय आरो भारत सरकारखौ नारसिननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग आरो बे रिं रडआव बिथांनि स्टेचु गायसननाया बर' हारिनि मोनसे माइल खुन्थिया आरो बेयो नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलनि मोनसे जोंनि हारिखौ जौगाहोनायनि मोनसे स्टेप होननानै आं बुंनो सानो आरो बे समाव जोङो बयबो हारि दानायनि थाखाय खौसे आवगायलांगोन खौसेयै जोङो हारिनि स्वार्थनि थाखाय खामानि मावगोन आरो दिनै बड'फानि बे मुसुखानि गाहायाव जों गसंनानै जों समायखिरा लायो हारि दानायनि थाखाय माहारिबादनि थाखाय हारिनि स्वार्थनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 3% खामानि मावलांगोन गोजोन्थों मोनाबिलि समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथि बिबानगिरिफोरा आरो लोगोसेयैनो बर' थुनलाइ आफादनि दुलाराय बर' हारिमु आफादनि गासै बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा बेयाव थुबुर जादों।